गिबियावनो बयखौबो स्कुल स्टेशन सेन्टार टिउसनेलावहाय बरायग्रोनाय जाबाय बे भिडिअआवहाय जोङो जेनाखि स्पेसियेल टेट बे स्पेसियेल टेटनि एलपिनि थाखाय मेथ्सनि सायाव जों सावरायगोन नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जे माबायदि कुइसनफोराहाय ना फैथावथाव बेफोरबायदि कुइसनखौ जों सावरायगोन बेफोर कुइसनफोराहाय 2021 नि जेनाखि टेट आसामनि जेनाखि टेट बेवहाय फैखांनाय कुइसनफोर नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलां बेफोरबायदि कुइसनानो फैगोन आरो जोङो बेवहाय मेथ्सनि थाखाय जेनाखि एलपि सेक्सन ना बेनि थाखाय भिडिअखौहाय लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय शेयार खालामनानै होबानो जाबाय बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ हमबाय मोननै अनजिमानि दुआसा आरो दियासा फारियै 276 आरो 3 माने दियासा माने HCF आरो दुआसा माने LCM ना LCM आरो HCF बिसोर मोननैया होनाय दं फारियै बेसेबां होनदों 276 आरो 3 माने LCM आहाय 276 आरो HCF आहाय 3 जुदि बेनि मोनसे अनजिमानि 3 बाहागोनि सेनि माना बेवहाय बेसेबां होननानै बुंदों 23 माने 3 बाहागोनि से 3 बाहागोनि सेनि माना 23 जुदि गुबुन अनजिमाया जाबाय माने 3 बाहागोनि से माने हमना लाबाय साप'ज मोनसे अनजिमाया x नि मा होननानै बुंदों 3 बाहागोनि से बिनि माना बेसेबां होननानै बुंनाय जादों 23 माने मा जागोन बेयावहाय मोनसे अनजिमाया बेसेबां जागोन 3 बाहागोनि से होननानै बुङो ना 3 बाहागोनि सेया जुदि 23 बा होमबा बेसेबां जागोन बेयावहाय मोनसे अनजिमाया बेसेबां जागोन 3 इनटु मा जागोन 23 होमबा मोनसे अनजिमाया बेसेबां जागोन बेयावहाय 69 मोनसे अनजिमाया 69 बेनिफ्राय मा खालामनांगौ जोङो गुबुन मोनसे अनजिमाखौ दिहुननांगौ जे जों मा मोनथिगौ जे जोङो मिथिगौ जे LCM इनटु HCF बिनि समान मा जायो LCM इनटु HCF बिनि समान मा जायो मोननै अनजिमानि सानजाबगासै मोननै अनजिमानि सानजाबगासै हमबाय साप'ज मोननै अनजिमाया मा x आरो x1 माने x इनटु x1 बेबायदि ना जे मा होनदों LCM आरो HCF खौ जेब्ला सानजाबगोन बिसोरनि सानजाबगासैया मा जायो मोननै अनजिमाफोरा मा होनाय दं बिसोर मोननै अनजिमानि सानजाबगासैनि मा जायो समान जायो अब्ला जोङो बेयावहाय गुबुन मोनसे अनजिमाखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो जे जों मोनसेखौथ' मोनखाबाय 69 अब्ला जोङो हमबाय साप'ज मोनसेखौ जोङो बेखौ जोङो x लाबाय आरो मोनसेखौ जोङो x1 लाबाय बा जों गुबुन मोनसे अनजिमाखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जेनाखि मोनसे होनाय दङ बेजों मा खालामनांगोन जोङो HCF आरो LCM बिसोर मोननैखौ सानजाबनायखौ मा खालामनांगोन जोङो सानजाबनानै जोङो नैबे मोनसे अनजिमाजों राननांगोन माने बेवहाय मा जागोन गोजौआव LCM इनटु HCF LCM इनटु HCF माने LCM आ बेसेबां 276 आरो HCF आ बेसेबां बेयावहाय 3 होमबा 3 जों हरामाथ' बेसेबां मोनखायो जोङो 23 मोनगोन ना 23 दाना 2 जों बेयावहाय 23 जों मा खालामनांगौ 276 दाना जोङो इउनिट डिजिटआव मा दं बेवहाय मोनसेयाव 6 दङ होमबा जोङो बेयावहाय 3 जों मा सानजाबा जोङो मा मोनगोन जोङोहाय 6 मोनगोन जोङो 2 होमबा 2 जों जोङो सानजाबबा ना दाना होमबा जों मा मोनगोन बेवहाय नाय मुंसेयाव 2 गोनांखौ नागिरदो माने जेनेबा जोङो बे 23 जों जोङो 276 खौ रानबा इउनिट डिजिटआव मा मोनगोन जोङो 2 मोनगोन होमबा जोङो बेसोरथ' नंखाला एन्साराहाय दाना जोङो बेयावहाय 2 गोनाङा मोननै दं 92 आरो 12 बेयावथ' जोङो 92 गोजौ थांनाय नङा ना मानो होनबा बेयावहाय नायदो जोङो 2 इनटु खालामबाय बेयावहाय नायदो जोंखौहाय खोमोनोसै बेयावहाय नाय 23 जों 2 सानजाबनाय लोगो लोगो बेसेबां मोनगोन जोङो 46 ना 46 दाना बेयावहाय जोङो जेब्ला 1 होदेरगोन ना 1 होदेरगोन अब्ला मा जागोन बेयावहाय 3 2 होमबा 276 मा बेसेबां जागोन एन्साराहाय 12 अप्शन नाम्बार C आहाय जागोन बेयो ना अप्शन नाम्बार C आहाय बिनि कारेक्ट एन्साराहाय नेक्स्टआव दङ मोनसे बर्गनि आखान्थिनि लावथाया A जायोब्ला दब्लायथिया जाबाय माने बर्ग माने स्कुवेर ना मोनसे स्कुवेरनि साइड बेयो बेसेबां A जों मा मोनसे स्कुवेर होननानै बुंबा बर्ग होननानै बुंबा जे मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जायो समान A बिनि मा खालामनांगौ जोङो दब्लायथि माने एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा A स्कुवेर माने साइड स्कुवेर होनबा बेवहाय साइडआ मा जाना दंखायो A मा जागोन एरियाबाथाय बेवहाय A स्कुवेर जागोन बेयो ना एरिया नालाय जुदि पेरिमिटार होनना सोङोबा सोरगिदिं सिमाखौ होनोबा मा जागौमोन बियो 4 जागौमोन बेयो ना एन्सारा जोंनिया B आहाय नेक्स्टआव दं मोनसे बर्गनि आखान्थिनि जखाया हाफ सेन्टिमिटार जायोब्ला सोरगिदिं सिमाया जाबाय माने मोनसेयावबो ना मोनसे स्कुवेरनि साइडआ बेसेबां दङ 1/2 सेन्टिमिटार अब्ला जों मा खालामनांगौ सोरगिदिं सिमाखौ दिहुननांगौ ना
पेरिमिटार माने सोरगिदिं सिमा बा जोंना सोरगिदिं सिमाखौ दिहुननाय फर्मुलाया मा होनदोंमोन दायो 4a जायो होमबा 4a मानि मा a आ बेसेबां a मानि मा आखान्थि साइड ना साइडआ बेसेबां होनाय दं बेवहाय हाफ 1/2 ना मा जागोन बेवहाय 2 जों 4 खौ बेसेबां 2 मा जागोन जोंनाहाय 2 सेन्टिमिटाराहाय कारेक्ट जागोन बेयावहाय ना दानिया नेक्स्टआव दं जरा रोदा अनजिमाया जाबाय जराबो रोदाबो ना होमबा जरा रोदा अनजिमाया मा जागोन जोंना नैयाहाय ना नैया जराबो रोदाबो बा नैया जरा रोदा अनजिमा बेनिफ्राय दङ मोनसे कनकनि रोजा गासैया 64 सेन्टिमिटार किउब जायोब्ला कनकनि आखान्थिनि लावथाया जाबाय जे कनक मानि बेवहाय मा किउब मानि मोनद'था बिखुं थानाय हा मोनद'था बिखुं थायो बेयो ना माने किउब होनाय लोगो लोगो माने बिनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जागोन बेवहाय समान जागोन आरो हा मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जागोन समान होमबा बिनि जेनाखि रोजा गासै बेयो बेसेबां गासै बेहा मोनबेसे बिखुं थायो मोनद'था बिखुं थायो ना होमबा बेयावहाय रोजा गासै दिहुननाय बेखौ जों मा लायो ए लाबाय माने बे मोनफ्रोमबो मा जागोन ए जागोन माने बियोहाय मोनसे कनक होनना बुङो किउब होनना बुङो माने मा होनो गासै मोनद'था बिखुं थानाय बियो ना बर्ग महरनि बियो स्कुवेर महरनि माने मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जायो समान गोलाव गुवार जौथाय गासिबो मा जागोन समान जागोन बियो बेनिफ्राय बिनि जेनाखि रोजा गासै दिहुननाय बियो मा जायो ए किउब बिनि रोजा गासैया ए किउब गासै बिखुं दब्लायथिया मा जागोन 6a स्कुवेर जागोन हा गासै बिखुं दब्लायथिबा माने सारफेस एरियाखौ दिहुननांगौआ मा जागोन सारफेस एरियाखौ दिहुननाय फर्मुलाया 6a स्कुवेरा मा जागोन सारफेस एरिया नाथाय बेवहाय जोंना मा जागोन ए किउब होमबा ए किउब मानि मा जोंहा मा जाना दं ए किउब मानि भलिउम एबा रोजा गासै आरो रोजा गासै बेसेबां होनाय दङ 64 होमबा जोंहा मा खालामनांगौ जोङो 64 नि खन रोदा दिहुननांगौ ना होमबा जोंना 64 नि खन रोदाया मा जागोन 4 ब्रै 3 सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 64 मोनगोन जोंना ओमफ्राय एन्सारा मा जागोन जोंनाहाय 4 सेन्टिमिटाराहाय जागोन बियो नेक्स्टआव दं ट्रेपेजियामनि जौथाया 8 सेन्टिमिटार आरो लिक हांखो दोंनैनि दाजाब गासैया 16 सेन्टिमिटार जायोब्ला ट्रेपेजियामनि दब्लायथिया जाबाय ट्रेपेजियामआथ' मिथिखायो ना बेवहाय ट्रेपेजियामा मा जायो नैबे गुसुंसिन आरो नैबे गोलावसिनजों मा जायो बिसोर मोननैया गावजों गाव लिक जायो बेबायदि ना बेवहाय मा होनदोङो लिक हांखो दोंनैनि दाजाब गासै लिक हांखो दोंनै माने नैबेजों बेजों लिक बिसोर मोननैनि दाजाब गासैया बेसेबां बेखौ सापस हमबाय एखौ जोङो बि लाबाय ए प्लास बिनि जखाया बेसेबां बेवहाय 16 आरो बेनिफ्राय जौथाय नैबे जौथाया बेसेबां एचआहाय बेसेबां होनना बुंदोङो 8 सेन्टिमिटार अब्ला ट्रेपेजियामनि एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन बेवहाय ए प्लास बि मानि मा लिक हांखो ना लिक हांखो दोंनैनि दाजाब गासै लिक हांखो दोंनै ए आरो बि जों लादों जोंना बाय 2 इन्टु मा जायो एच होमबा ए प्लास बिया बेसेबां 16/2 इन्टु एचआ बेसेबां जौथाया जोंना 8 2 जों 16 खौ रानबा 8 जों 8 सानजाबा बेसेबां जायो 64 ना होमबा एन्सारा मा जागोन अप्सन नाम्बार डि आहाय 64 आहाय नेक्स्ट दं माबे मोनथाम खनानि हेफाजाबाव मोनसे आखान्थिथाम आखिनो हाया बेयाव मोनथाम खना होनाय दं ना मोनथाम खना होनाय दं बे मोनथाम खनाफोरनि गेजेराव बबे मोनसे मोनब्रैयावहाय ना मोनब्रै ए बि सि डि बिसोर मोनब्रैनिफ्राय बबे मोनसेनिखौ जोङो माने आखान्थिथाम आखिनो हाया होखानाय खना मोनथामनिफ्राय जोङो आखान्थिथाम आखिनो हाया जों मा मोनथियो मोनसे आखान्थिथाम ना मोनसे आखान्थिथामनि गासै खना दाजाब गासैया जेब्लायबो मा जायो जोंनाहाय 180 डिग्री जायो होमबा जों बिसोरखौ दाजाबजोबब्ला मा जानांगोन 180 डिग्री जानांगोन खमसिनबो जानो मोननाय नङा बांसिनबो जानो मोननाय नङा ना होमबा बेबायदि बेलायाव जेब्ला जों नायगोन बेवहाय नाय 75 आरो 55 जों दाजाबनांगौ होमबा जोङो जेब्ला जोङो 75 5 लांगोन अब्ला बेसेबां जागोन बियो 60 जागोन 60 बेबो 60 आरो नैबे बेसेबां जागोन 70 नाथाय जों मा मिथियो बेवहाय 60 मोनथाम दाजाबबानो मा जाखायो 180 जायो नाथाय बेवहाय 60 नि देरसिन जाना दंखायो माने 190 जाहैना दङ बियो ना होमबा मा जागोन बियो अप्सन नाम्बार ए आ बिनियाहाय कारेक्ट एन्सारा जागोन माने बे मोनथाम होनाय खनाजों जोङो मा खालामनो हाया आखान्थिथाम आखिनो हाया मानो जे जोंहा मोनसे आखान्थिथामनि गासै खना मोनथाम खना दाजाब गासै बेसेबां जायो 180 नाथाय बेवहाय बेसेबां जाना दङ 190 ना बेनिखायनो एन्साराहाय अप्सन नाम्बार ए आ नेक्स्टआव दं मोननै थि बिन्दोनि गेजेरजों मोनबेसे हांखो बोनो हायो मोननै थि बिन्दो बे मोनसे आरो बे मोनसे बिसोर मोननैनि गेजेराव मोनबेसे हांखो बोनो हागोन जोङो जेब्लायबो गोसोब्ला मोनसेल' ना नाथाय मोनसेल' बिन्दोनि गेजेरजों मा खालामनाय जोङो सानथ्र'हायै हागोन जोंना होमबा एन्सारा मा जागोन अप्सन नाम्बार ए आहाय जे मोननै थि बिन्दोनि गेजेरजों
मोनबेसे आंखो बोनो हायो नोङो मोनसे हायो जोंना गोसोआव लाबानो जाबाय दाना एखौहाय नोङो 0.9 into 0.008 0.9 into ना सानजाबनांगौ जेब्ला जों सानजाबगोन अब्ला जोङो 0फोरखौ नायनो नाङा बेनिफ्राय पॉइंटखौ नायनो नाङा जों खालि अनजिमाजों सानजाबदो 9 जों 8 सानजायो जोंना 72 दाना एवहाय नाय जों दाना मा खालामनांगौ पॉइंटखौ थुनांगौ एवहाय नाय पॉइन्टआ ना बेवहाय पॉइन्टनि राइटिं मोनसे नाम्बार दङ आरो एवहाय पॉइन्टनि राइटिं मोनथाम नाम्बार दं एवहाय मोनथाम आरो एवहाय मोनसे मोनबेसे जागोन होनबा प्लास खालामबा मोनब्रै बा जोङो मा खालामनांगोन मोनब्रैनि सिगाङाव मा खालामनांगोन जोङो दशमिकखौ थुनांगोन होनबा मोनसे मोननै थाखाबायना होनबा जोंनो मोननै नांदेरबावगोन अब्ला जों सिगाङाव लाथिख' फोजोबबानो जाबायना 0.0 माबा जाबाय 0.0072 होनबा एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार डि आहाय नेक्स्टआव दङ मोनसे हासुंनि खावा 5 cm आरो रोजागासेया 650 cm³ जायोब्ला हासुंनि जौथाया जाबाय जेवहाय मा होनाय दङ हासुंनि खावा होनाय दं रोजागासेया होनाय दं आरो हासुंनि जौथायाहाय हासुंनि जौथायखौ जों दिहुननांगौ हासुं होनाय लोगो लोगो मा मोनसे सिलिन्डार ना जोङो हासुं होनाय लोगो लोगो बेवहाय सिलिन्डारखौ जोङो बुजियो ना बे मोनसे हासुं बेवहाय मा दङ बिनि जेनाखि खाव नैबे डायमिटार ना बे डायमिटारा मा दङ होनाय दं बेवहाय नैबे डायमिटारा होनाय दं डि डायमिटारा बेसेबां दङ इयो 5 नाथाय जोंनिया बेवहाय रोजागासे होनाय दं रोजागासेया जे हासुंनि रोजागासे दिहुननायनि फर्मुलाया मा जायो 5r²h नाथाय नै बेवहाय जोंनो मानि मान होनाय दं डिनि मान होनाय दं होमबा जोङो आरनि मानखौ मोननांगौबा मा खालामनांगौ जोङो आराहाय डिनि खावसे जायोना बा डिखौ जों 2 जों राननांगोन होमबा जोंनियावहाय मा जागोन फाइनि मानखौ जों माबा लानो हायो 22/7 आरखौ मा लानो हायो जोंलाय आराहाय माने d/2 माने d आ बेसेबां 5 मा जागोन आरनि मार्कियाव मा खालामो जोङो 5/2 स्क्वायर रुट नालाय जोङो 5/2 लानो हायो जोंना 5/2 बेबायदि माने जों गोसोआव लाबानो जाबाय फर्मुलाखौ जे रोजागासेया मा जायो फर्मुलायाहाय 5r²h ना 5r²h होमबा जोङो बेवहाय ओरै नायदो जोंखौ बानायनोसै ना जे बेवहाय जों मा मोनखो d खौ आरखौ मा मोनगोन जोङो आरखौ बेसेबां मोनगोन आर मानि मा d/2 मानि d आ बेसेबां 5/2 आरो बेवहाय 5r²h बे मा रोजागासे आरो रोजागासेया बेसेबां होनाय दं बेवहाय 650 होमबा बिसोर मोननैजों मा जागोन बियो समान जागोन होमबा मा जागोन बेवहाय 5r²h इजिकल मा जायो 650 ना आरो बेबायदि लिरनांगौनि गोनांथि गैया जोंहा बेवहाय मा जायो टाइमा सर्ट जायो नालाय ना टाइमा थोआ बेखायनो मा जागोन डाइरेक्टहाय 22/7 into 5/2 into 5/2 बेबायदि खालामबानो जाबायना फरिखायावहाय एग्जामफोरावहाय थोंजोङै बानायनोसै स्पेस बेवहाय जायगाया खम ना एसे लिरनायाव दिगदार जायो मा जागोन जोंना 5 मानि बेवहाय 22/7 लिरबाय ना r² मानि मा जागोन बेवहाय 5/2 into 5/2 into मा जागोन h बिनि समान मा जाहैगोन जोंहा बिनि समान मा जासिगोन रोजागासेया बेसेबां होनाय दं ना बेसेबां जागोन रोजागासेया बेवहाय 650 2 जों रानोबा 11 5 जों रानोबा 130 5 जों 130 खौ रानोबा बेसेबां जागोन बेवहाय 26 दाना 7 जों 2 जों 14 जों 26 जों इन्टु खालामहरदो 26 इन्टु मा जागोन बेवहाय 14 ओमफ्राय नैबे मा दङ 11 जों रानदो जेब्ला जों सानजाबनानै रानगोन अब्ला बेसेबां मोनगोन बेवहाय 33.09 बेबायदि मोनगोन होमबा एन्सारा बेवहाय पइन्टआव थाङाखैना मा मोनदों बेवहाय 33 होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय 33 आहाय जागोन